गिबियावनो खुलुमबाय आरो बरायनानै लाग्रोबाय दिनै जिहेतु रिजाल्टखौ मोनबाय ओमफ्रायो पार्सेन्टेजआ 90 नङा 89.6 स' माने सेटिसफेक्सन गैया अब्लाबो अके होननाय बायदि जासिगोन टाइम टेबोल होननाय गैयानोमोन माने बुंनो थाङोब्ला मालाबा इखिनि लेसनखौ फरायगोन बा इखिनि एन्सारखौ आं बुजिनो नाजागोन बिदिसो फरायोमोन आरो साबायखरथ' माने आं इनभाइरमेन्ट आंनि सोरगिदिं जाय दं आं मेगन फिदिंनानै जायखौ नुयो बिसोरखौनो आं साबायखर होनो सानगोन बेनिफ्राय बांसिनै माने फोरोंगुरुफ्रा माबायदि फोरोंनाय समाव माबायदि फोरोंगुरुफोराबो माने जोबोर सिनसियारलि जोंखौ फोरोंदों माने जोंनो जिहेतु बे स्कुलनिफ्राय फार्स्ट बेच महरै माने जोंखौ एसे खालामदों टिचारमोन बिथांमोना जेनेबा एसे रिसपन्सिबिलिटि थायो फार्स्ट बेच हिसाबै स' बेखायनो मोजां खालामनांगोन बिदि होननानै जोंखौ बुजायोमोन क्लासाव आरो बिदिनो बहुद बिदिनो खोथा ओंखारोना माखासे मोजांबो गाज्रिबो ओंखारो बेफोरखौ लानाबो जेनेबा बुजायोमोन आरो मोनबेसे आयदायाव लेटारा आंना टटेल जोंनाथ' 6टा साबजेक्ट जायो 6टानिनो मोननै कर एमआइएलजों ओमफ्राय इंलिसजों कर साबजेक्ट स' आंना लेटारा इंलिसाव थायासै बाखि बे साबजेक्टआव थाजोबदों ओमफ्रायो बिदिनो जाय साबजेक्टआ आंनिया 4 साबजेक्ट बेयावबो लेटारानो दं खिन्थु इंलिसाव मोनासै बेखायनो मोनब्रै जाहैबाय टटेल इंलिसाव आं बेसेबांखौनो होननानै आं आसा खालामखानायमोन इयुनावथ' माने जेनेबा माबा मोनसे नङा मोनसे मावथारनानै बुहुमाव गावखौनो सिनायथि होनाय आरो सासे मोजां सुबुं महरै आरो बयखौबो जाहाथे हेफाजाब खालामनो हायो बिदिनो जाहैगोन आरो बेखौ आं दा सानथ'वाखै मोजाङै बेसेबां पार्सेन्ट आंनिया 84.4%। ओमफ्राय नोङो बिदि टाइम टेबोल बानायना लादोंमोन नामा फरायनो बेबायदि आंनिया टाइम टेबोल गोदोनिफ्रायनो गैखाया जि समाव मोनो बेखौनो फरायदों बेनिफ्राय नोंनि बबे आयदायाव माने लेटार मोनदों आं इंलिस आरो इडुकेसनखौ गारनानै बे मोनब्रै साबजेक्टआव मोनदों ओमफ्राय दायो बबेयाव मा आयदायाव फरायगोन सानदों आं मेजरखौ जुग्राफियाव लागोन सानदों बबेयाव कलेजखौ बिदिनो सानथ'नाय जायाखै ओमफ्राय बे उन्दै नोंनि दुइसिनफोरनिसिम मा होनना सुबुरुन आं उन्दैफोरनिसिम बेखौनो बुंनो सानोदि जिबायदि सोलिलांदो बिदिनो सोलि खिन्थु मोजाङै सोलि बांसिन नुयो दिनै जोङो माने दायो स्कुटि नङाब्ला बाइक नङाब्ला कलेजफ्राव फैया लाथारनांगौ नामा आं स्कुटि आरो बेफोरबायदि गारि माने लाथारनांगौ होननानै साना मानोना जों गासैजोंबो फैनो हायो मात्र सोलोंथाइखौल'सो लानो हानांगोन मोजाङै एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव
बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसन्नो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसन्नो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।